आसामनि बर'फोरनि गेजेराव खौरां जगतनि मोनसे मोनथिजानाय मुं राइजिं बड'लेण्ड। बे बड'लेण्डआ नैबे नभेम्बरनि 2 अक्ट'आव बोसोरनै जागोनखौ आङो मोनथिनानै खोब गोजोननाय मोनदों जे खौरां जगतनि बर'फोरनि बेलायाव राइजिं बड'लेण्डआ दिनैनि तारिखाव आसामनि खना खनला रादाब बुथुमनानै आसामनि खना खनला रायजोफोरनि बिभिन्न समस्यानि सायाव बुंनानै समस्याफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे समाजारि जौगानायाव जि बिफाव लादों बे बिफाव लानाया बाख्नायथाव। आरो थांनाय 2020 मायथाइनि 2 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैनि समसिमहालागै राइजिं बड'लेण्डआ खोब मुंदांखायै देरबोनाय आरो लावबोनाय बेखौ आङो नोजोर होदों। आरो आङो आसा खालामदों बे खौरां बिजोङा आसामनिल' नङा सारा भारतनि गेजेराव मोनसे मख'जाथाव खौरां बिजों हिसाबै जाफुंनो हाथों। बिनि थाखाय बे खौरां बिजोङाव हाबा मावग्रा एबा खामानि मावग्रा खौरां बुथुमगिरिखौ लाफानानै गासिबो खौरां बिजोंनि जि मावथि बिथांमोननो जाहाथे आनान गसाइया गोग्गो देहा होथों आरो इयुनाव जाहाथे साबसिन हामसिन खौरां बुथुमनानै जोंनि बिभिन्न समस्यानि सायाव बुंनानै सुस्रांनायाव समाजनि आरो हारि दानायनि बागै जाहाथे खामानि मावनो हायो बिथांमोननो गसाइया गोहो बोलो होथों बेखौ आं मिजिंथिदों। नभेम्बरनि 2 अक्ट'खालि बोहैथि बोसोरनि बिथांमोनहा 2 बोसोरनि जि गायसननाय सान बे गायसननाय सानखौ फालिगोन होननानै आङो मिन्थिदों। आङो खोब गोजोननाय मोनदों आरो बे खौरां बिजोंनि इयुननि मोजांनि थाखाय गसाइनि खाथियाव आं आर'ज गाबदों आरो गासैबो रायजो राजानो बिथांमोनहा थांनाय समफ्राव जिबायदि मावनानै दिन्थिदों बेनिख्रुइ साबसिन हामसिन जाहाथे मावनो हायो बिनि थाखाय गसाइया गोहो बोलो होथों बिनि थाखाय गसाइनाव आर'ज गाबो।